दिनैनि साना बर' माहारिनि थाखाय आसामनि थाखाय आरो इन्डियानि थाखाय थारैनो जोबोद गोग्गानायनि आरो मोनसे जाफुंसारनायनि मोनसे सान आरो दिनैनि बे गोथार सानाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बे नब्लाङाव 22थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि सल्जार अफ हिउमेनिटी एवार्डखौ भुटाननि राजमाता मादार कुइन आरो गिबि जाय कुइन हार मेजेस्टि ग्यालुम दर्जी वांमु वांचुक बिथांनो जोङो बयबो बे सन्मान आरो बे जि एवार्ड बेखौ जों बिथांनो गथायो आरो बे मेहेरगोनां जोबोद ओंथिगोनां हाबाफारियाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा चिफ गेस्ट हिसाबै बाहागो लायो बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो आगुनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मजों लोगोसे मानगोनां एमपि बिथांमोन मोननै इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर आरो गोबां डिगनिटारिस भुटान सरकारनिफ्राय हम मिनिस्टारा बाहागो लाफैदों गेलेफु माइन्डफुल सिटिनि राज्यपाल बिथाङा बाहागो लाफैदों आरो बेयाव प्राय 2000नि खाथि जेखिनि डिगनिटारिस दंमोन बयबो बाहागो लानानै बे सन्मानखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटी एवार्डखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्ट एबसु आरो बर' हारिनि जानानै जों गथायो थारैनो बे जि एवार्ड दिनै इन्टारनेशनेल लेभेलाव सहैबाय आरो जोंनि जि हिउमेनिटीनि जि थाखाय होनाय बान्था मानगोनां हार मेजेस्टि ग्यालुम दर्जी वांमु वांचुक बिथाङा भुटाननि पभार्टिनि थाखाय हेल्थ सेक्टराव सोलोंथाइनि बिथिङाव ट्रेडिशन आरो कालचारनि बिथिङाव आरो लिटारेरि बिथिङाव माने नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव जथेस्थ' खामानि मावदों तारायना फाउन्डेसन 2003आव गायसननानै भुटानाव थानाय गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय न' लुना होनायनिफ्राय लानानै उइमेन इम्पावारमेन्टनिफ्राय लानानै जथेस्थ' बिथाङा परिश्रम खालामनानै राज परियालनि सासे गेदेमा सुबुंब्लाबो बिथाङा जिखिनि खामानि मावदों आरो बिनि थाखायनो जोङो बे बर' माहारिनि ग्रेटेस्ट सिभिलियान एवार्ड बे जि सन्मानखौ जों बिथांनो गथायदों आरो दिनैनिफ्राय भुटान आरो इन्डियानि जि रिलेसन जिहेथु भुटाना इन्डियानि फ्रेन्डलि नेसन आरो दिनैनि उनाव बे रिलेसना आरोबाव रोखा आरो मजबुत जागोन लोगोसेनो बड'लेण्ड ओनसोला भुटानजों माने प्राय 100% साउदार्न पार्ट आरो बड'लेण्डनि नर्दार्न पार्ट इन्डियान नर्दार्न पार्टआव बियो सिमा कभार खालायो जोङो इकुवेल सिमा शेयार खालायो थांनाय समफोराव माखासे खैदां खैफोद माखासे जोंनि गेजेराव माने थासारि थांबाय माखासे दुखुनांथाव परिबेसफोर थांबाय दा बेफोरखौ जोङो जेब्लायबो भुटान सरकारनि खाथियाव बा भुटान राष्ट्रनि खाथियाव जोङो जोंनि गोरोन्थिफोरखौबो बुंबोदों बिथांमोनाबो बे गोरोन्थिखौ निमाहा होदों आरो दिनै जोङो मोनसे पिसफुल बड'लेण्ड आरो बे पिसफुल बड'लेण्ड आरो ग्रस नेशनेल हेपिनेसआनो बिथांमोननि मेइन एजेन्डा आरो बे एजेन्डाखौ लानानै बिथांमोना खामानि मावदों सान्ति गायसननाया जोंनि गुबै एजेन्डा आरो बेयाव पिस आरो हेपिनेसनि जि मोनसे महामिलन दिनै जाबाय बेयो थारैनो फैबाय थानाय समाव इन्डिया आरो भुटाननि जे रिलेसनखौ स्ट्रेंथेन खालायगोन इन्डियानि बड'लेण्ड ओनसोल आरो आसामनि बड'लेण्ड ओनसोल आरो बर' माहारिजों भुटानिस सुबुंफोरजों जोंनि जि आलासि बा जोंनि जि खुरमा जोंनि जि गोदोनिफ्राय जि सोमोन्दो बे सोमोन्दोआ आरो स्ट्रेंथेन जागोन 22तम बड'फानि जि सल्जार अफ हिउमेनिटी एवार्डनि जि मोनसे जाफुंसारनाय बेयो मुलुगाव गोसारथों आरो बड'फानि सानथौ सानस्रिखौ लानानै दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावलांगोन गोजोन्थों।